आं दायो दङ माने भैरबकुन्द दङ आरो ना गाइसमोन नायनो हागोन नोंथांमोना प्लेसखौ ओरैबायदि आरो ना मा दै नायदो ना बा मोजां नुदों नाखै बरिया दै मा जादों नों आइसक्रिम लाखै आप्लाय गुसु दैया बिराद मोजां थान्दा दे आथिं मोजां su आथिङा मोजां su आथिङा मोजां सुनानै फै गुसु दैया आरे फैदो फै fai थांनांगोन ना भुटान गेटआव थांनांगौ फै थान्दा ओरैबायदि गोजोन गाइस ओमफ्राय दायो माने भुटान थांगोन आरो ना गाइसमोन भुटान बर्डार गाइसमोन आलायनाय दलं नायगोन न' जोंहा आलायनाय दलं नायगोन ना नाया लोगोफोर जों माने भुटानाव फैबाय आरो ना भुटानाव हाबबोबाय ओमफ्राय दायो जोङो दलं नायगोन आरो ना आलायनाय दलंखौ थ' नोंथांमोना नायबाय थाबानो जाबाय आरो ना भिडिअखौ मोजां नुदोंब्ला माने साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय थांगासिनो दङ जों दा गाइसमोन नायलांबाय थाबानो जाबाय गाखोबाय जों गाइसमोन दायो आलायनाय दलंआवहाय गाखोबाय गाइसमोन नायनो हागोन नोंथांमोना देखायगासिनो दङ आङो ओरैबायदि आरो ना गाइसमोन नायनो हागोन नै गाइसमोन Bhutan, गाइसमोन Bhutan ना गाइसमोन दायो गाखोबाय जोङो ओरैबायदि लोरिदो आरो ना नै गाइसमोन वाव मावग्लुंदों आरो ना गोलैगोन आस्सा थ' गाइस वाव नायनो हागोन गाइसमोन बिथिंहाय दैमा दङ दैमा थ' मोजां नांदों ना आलायनाय दलंआ बिथिंहाय दङ ओइ नायनो हागोन साइडआवहाय भटार आइडि थाब्लासो माने हाबनो हायो आरो ना गाइसमोन बेवहाय नोंथांमोनाबो फैनो हागोन गाइसमोन गोसो दङब्ला भुटान ओंखारबाय साइडआवहाय बिराद गोथौ आरो ना गाइसमोन नायनो हागोन ओरैबायदि गोथौ आरो ना साइडआव दायो आं माने गोजौनिफ्राय थांगासिनो दं आरो ना गाहायावहाय आं माने गोजौआव गाखोदोंमोन ओमफ्राय दायो आङो माने सिङाव थांनोसै माने गाखोनो हागौ आरो ना गाइसमोन ओरैबायदि गोजौ आथिं माने रेवजोबलाङो आरो ना